खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजिब बसुमतारी फैगौ 20 बोसोरसिम बिटिसिआव सोर चिफ जागोन बेखौ गोख्रोङै बाथ्रा बुंथिदों आथिखालनि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारी बिथाङा फैगौ 20 बोसोरसिम बिटिसिनि चिफ जागोन आथिखालनिनो बिटिसिनि गाहाय खुंग्रि हाग्रामा महिलारी बिथाङा आरो 20 बोसोरसिम बिपिएफ राजखान्थि दोलोआ सरकार सालायनानै बिटिसि ओनसोलाव गोबां जौगानाय खामानि मावगोन होननानै अजद दैखांदों एबा बाथ्रा बुंदों आथिखालनि बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारी बिथाङा जेराव बे समाव राजखान्थिनि बेलायाव गोबां मानि बाथ्रा बुंबाय थानाय समावनो जेराव थांनाय एबा फैगौ 5 बोसोर एबा 2030 मायथाइयाव फिन आरोबाव गोदान सरकार फैगोन होननानै बे समाव राजखान्थि दैदेनगिरिफोरनि गेजेराव गोबां दान्थे बिदान्थे सोलिबाय थानाय समावनो बे समाव फिन आरोबाव बाथ्रा फोरमायदों हाग्रामा महिलारी बिथाङा फोरमायदों दि फैगौ 20 बोसोरसिम आथिखालनि बिपिएफ राजखान्थि दोलोआनो गोहोआव थागोन पावाराव थागोन आरो चिफ जानानै थागोन बिपिएफ राजखान्थि दोलोनिफ्राय होननानै बाथ्रा बुंदों हाग्रामा महिलारी बिथाङा फैगौ 20 बोसोरनि थाखाय आथिखालनि हाग्रामा महिलारी बिथाङा चिफ जागोन होननानै गावखौ फोरमायना लादों हाग्रामा महिलारी बिथाङा কি আহি গ'ল আহি থাকিব 5 বছৰ শেষ হোৱা নাই 15 গেপ নহয় 20 বছৰ মুখ্যমন্ত্ৰীয়ে কৈছে যে কাম কৰ্ম সংস্কৃতি কৰিব লাগে চাকৰিয়ালবিলাক কিন্তু উদালগুৰি ডিষ্ট্ৰিক্টত বহুত অফিচাৰ নাহে আজি সময়মতে নাহে স্যাৰ বহুত অফিচাৰ নাথাকে ইয়াতে সেইবিলাক আমি আজি গম পাম না আপোনালোকে কৈছে ভাল হৈছে মই গম পাইছো বাস মই গম পাইছোতো হৈছে কোনো নতুন উপহাৰ এই যে ৰাইজক মই লগ কৰি আছো স্কিম লৈছে এপ্ৰুভ কৰিছে পুটাপ কৰিছে এইটোই মন্ত্ৰীৰ কথা কি মন্ত্ৰী বাদে কাম হলে হ'ল মই আজি ৰাইজৰ লগত বহিছে বহুত স্কিম লৈছে পুটাপ কৰিছে সেইখিনি কাম হলে হ'ল আৰু কি মন্ত্ৰীৰ দৰকাৰ হ'ব কি লাগে আপোনাক বহুত হ'ব কালি ইউনিভাৰ্চিটি নহয় মেডিকেলো হ'ব সব হ'ব এই 9 মাহে হৈছে আপুনি 20 বছৰ